दिनैनि गोदान भिडियोआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडियोआनो जाहैबाय आङो मोनसे सेंट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट लानानै फैदों। बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधान मंत्री आवास योजना। बे स्किमनि जोहै गामि ओनसोल, सोहोर ओनसोल गोरिब सुबुंनो जाय बिथांमोननियाव पाक्कानि न' गैया बिथांमोननो सेंट्रेल गभर्नमेन्टआ पाक्कानि न' होयो। नोंथांमोना बे पाक्कानि न'खौ दासिमबो मोननो हायाखैब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। बेनि एप्लाइआ अनलाइन जानो थांगासिनो दं। नोंथांमोना बे अनलाइन खालामनो थाखाय माबायदि क्राइटेरिया, माबायदि डकुमेन्ट्स नांगोन, बेनि अनलाइना बोरै जागोन, आं नैबे भिडियोआव बेसिक डिटेल्सखौ देखायगोन। लोगोसे नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थागोन आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया लोगोफोर जोङो नायदिनोसै। नोंथाङा गिबियावनो लोगोफोर बे स्किमनि डिटेल्सखौ नायनो थाखाय गिबियाव नोंथाङा नैबे गुगोलाव थांनांगोन नोंथांनि फननि सार्च ब्राउजाराव, आरो बेयाव माइ स्किमखौ नोंथाङा सार्च खालामना होनांगोन। जों दानिया माइ स्किमखौ सार्च खालामबाय। नैबेयाव लोगोफोर नोंथाङा नैबे माइ स्किमाव थुनांगोन। जोङो बे माइ स्किमाव थुनोसै। माइ स्किमाव थुनानै नोंथाङा एसे बोखोनांगोन, आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों स्टेट गभर्नमेन्टनि जिमानखि स्किम सोलिबाय दं दा नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों, आरो नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 330 स्किमा सोलिबाय दं। नोंथाङा नैबेयाव थुना होनांगोन। दानिया जों बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेखौ पेजखौ एसे बोखोनानै नैबेयाव नुनो मोनगोन मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट, बेनि आन्दाराव बे प्रधान मंत्री आवास योजनाया स्किमा सोलिबाय दं। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। जों बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोबानो जाबाय। बोखोनानै नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण, नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि पेज गेवगोन लोगोफोर। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव डिटेल्स, जोंनो डिटेल्सखौ बारा नांबाय थाया, मानो होनब्ला जों बेखौ मिथिखायो। बेयो लन्च जादोंमोन 1 एप्रिल 2016आव। बेखौ प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण मुङै बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन। जाय बिथांमोना गामि ओनसोलाव थायो, बे गामि ओनसोलाव थाग्रा दुखियाफोरनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पाक्कानि न' होनो थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदों। दानिया बेनि बेनिफिट्स, जोङो बे स्किमाव एप्लाइ खालामनानै न' लुनो थाखाय बेसेबां फैसा मोनो जों बेयाव नायनोसै। जोङो ओरैनो बेसिक डिटेल्सखौल' नायगोन लोगोफोर, नोंथांनो नांगौ खिनिखौल'। बेयाव फाइनान्सियेल एसिस्टेन्ट, फाइनान्सियेल नोंथांखौ मदद खालामगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 1,20,000 पार इउनिट फर प्लेन एरिया। जाय बिथांमोना समान जायगा प्लेन एरियायाव थायो नोंथांमोननो 1,20,000 फैसा होनाय जागोन न' लुनो थाखाय। ओमफ्राय आरो नैबेयाव 1,30,000 पार इउनिट फर हिल एरियास, डिफिकाल्ट एरियास एन्ड IAP डिस्ट्रिक्ट, हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट एन्ड इउनियन टेरिटरिस अफ जम्मु काश्मीर। जाय बिथांमोना बे हिल एरियायाव थायो नोंथांमोना फैसाखौ एसे बारा मोनगोन। 1,30,000 नोंथाङा मोनगोन। जोंनियाबो बेयाव गोलैयो, जोङो नर्थ इस्टार्न स्टेटआव गोलैयो नालाय जों नैबे एमाउन्टखौ मोननाय जायो। जों दानिया बेखौ बुजिबाय लोगोफोर बेनिफिट्सखौ बेनि। दानिया इलिजिबिलिटिया बेनो लोगोफोर, जों बेखौ बारा नायबाय थानो दरकार गैया, मानो होनब्ला जोङो गोरिबखा नालाय। नैबेयाव लिरनाय दं जाय बिथांमोना पाक्कानि न' गैया, जाय बिथांमोना गोरिब, न' गैजायि, नैबे हाउस उइदाउट शेल्टार, जाय बिथांमोना बेफोरबायदि माबायाव गोलैयो नोंथांमोना बेयाव मोननो हागोन। जोंनियाव बेखिनि इलिजिबिलिटि थाखायो बर' सुबुंफोरनियाव, जों बेखौ बारा नायबाय थानो गोनां गैया। दानिया जोङो बेनि डकुमेन्ट, बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट नायगोन जों बेखौ नायनोसै। दानिया लोगोफोर नोंथाङा बे प्रधान मंत्री आवास योजनायाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि डकुमेन्टआ गोनांथि जागोन। नैबेयाव जाय बिथांमोना आधार नाम्बार एन्ड सेल्फ एटेस्टेड कपि, नोंथाङा बे आधार कार्ड आरो सेल्फ एटेस्टेड कपिखौ नोंथांनो नांगोन, जाय बिथांमोना बे प्रधान मंत्री आवास योजनायाव एप्लाइ खालामनो सानदों। आरो नोंथाङा जुदि लेखा रोङाबा नोंथांनि बेयाव माबा थाम प्रिन्ट लागोन आखाइनि, जाय बिथांमोना लेखा रोङा, आधार कार्ड गैया। दानिया नोंथांनि बेयाव जब कार्डनि कार्ड बिदों बेयाव मानरेगानि, आरो नैबेयाव बेंक एकाउन्टनि नोंथांनि अरिजिनेल पासबुक आरो डुप्लिकेट नोंथाङा जेरक्सबो नांगोन बेयाव, बेखौ बिदों। आरो नोंथांनि स्वच्छ भारत मिशननि SBMनि नाम्बार नांगोन। आरो नोंथाङा बेयाव
आंनियाव पाक्कानि न' गैया बेबायदि मोनसे नोंथाङा एप्लिकेसन लिरनांगोन बा नोंथांनि एफिडेभिट होनो बेखौ नोंथाङा बेबायदि मोनसे सार्टिफिकेट एफिडेभिट बहननांगोन आंनियाव पाक्कानि न' गैया बेबायदि बेखिनियानो लोगोफोर डकुमेन्ट रिक्वायर्डआ दानिया एप्लिकेसन प्रसेसा लोगोफोर बेयो अनलाइन जानो थांगासिनो दं नाथाय दासिमबो बेनि प्रसेसा जाथ'वाखै नोंथाङा बेखौ वेट खालामबानो जाबाय जेब्ला आङो बेनि एप्लिकेसना स्टार्ट जागोन आङो बेखौ एप्लाइ खालामनानै देखायगोन नोंथाङा नैबेयाव डेम' नायनोबाथाय नैबेयाव थुबानो जाबाय लिंकआव माबायदि जागोन बेनि एप्लिकेसना जों बेखौ दानिया डाउनलड खालामबाय नैबायदि बानायनांगोन लोगोफोर नोंथांमोना बेनि मोनसे बेयो डेम' नोंथांनि बेयाव पार्सनेल डिटेल्स बेंक एकाउन्टनि डिटेल्स नैबेयाव नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय नैबायदि बहायनांगोन बेयाव जास्ट ओरैनो डेम' होदों नोंथाङा माबायदि अनलाइन बानायनो हागोन नाथाय दासिमबो बेयो जाथ'वाखै नोंथांमोना एप्लाइ जायोबाथाय आङो बेखौ एप्लाइ खालामनानै देखायगोन नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट मोननो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आङो मोनसे ओरैनो फिसा इनफरमेसन होग्रोबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय